खुलुमबाय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय गिबियावनो जोंनि प्राइम 24 हेडलाइन नखर जानानै जोंनि आसामनिफ्राय एमपि मानगोनां बिस्वजित दैमारि सारखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायहरनो सानदों। दा जोङो गोबां समनिफ्राय जोंनि सानजारि नोगोराव हास्थायबाय थानाय मानगोनां एमपि बिस्वजित दैमारिखौ जोंनि सानजारि नोगोराव दावबायफैनो जों गोबां समनिफ्राय आसा फारिबाय थादोंमोन। दिनै गमामायैनो जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा जोंनि सानजारि नोगोराव दावबायफैदों। दा सारनिसिम जों माखासे सोंथि सोंनो सानदों। सार, नोंथाङा सानजारि नोगोराव दावबायफैनायनि माबा मोनसे थांखि एबा थाखाय लानानै दावबायफैदों नामा? बेबायदि थोंजोङै जेबो थांखि गैया। अदेबानि एबाराव बे खेबाव जि बर' थुनलाइ सान 16 नभेम्बर बेखौ डिब्रुगड़आव खुंनो लानाय जादों दुलाराय बर' थुनलाइ आफादनिफ्राय। बेवहाय आंखौ गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों आरो बिनि थाखाय दिनै आङो डिब्रुगड़आव फैदोंमोन। आरो डिब्रुगड़आव फैनानै जिहेतु दिनैहाय जेबो हाबाफारि गैया, बेनिखायनो आङो सानजारि नोगोराव फैनानै बेवहाय बे ओनसोलनि मानसिफोर दैदेनगिरिफोरजों ओरैनो लोगो मोनलायनो होननानै आङो खाबु लानानै फैनाय जादों। आरो बेराफारसेथिं मोनसेया जाहैबाय जे दिनै सनवाल कसारि जायखौ होनो, बिथांमोना बर' रावखौ सोलोंनो थाखाय काउन्सिलाव डिसिसन लानायनि उनाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि अनसुंथाइजों दिनै माखासे बर' लार्निं सेन्टार बिसोरो गायसनदों। आरो बे बर' लार्निं सेन्टारा डिब्रुगड़जों लोगोसे धेमाजि जिल्लायावबो सनवाल एरियायाव दङ आरो बेखौ फर्मेलि अपेन खालामगोन। आरो बिनि थाखायबो आङो बेफोरनि सायाव जाहाथे जोंनि बे जायगानि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायजेननानै दुलाराय बर' फरायसाफोर गुबुन गुबुन बर' आफादफ्रा जाहाथे बिथांमोनखौ थुलुंगा होयो बर' सोलोंनायाव, बेफोरखौबो एसे बुंनो होननानै आङो फैनाय जादों। दा सारनिफ्राय जों गोबां खोथा मिथिनो लाबावगोन। गिबियाव सार, नों जोंनि सानजारि नोगोराव दावबायफैनाय माबायदि मोनो? जोबोद मोजां। सानजारि नोगोराथ' एकदम बर'नि मोनसे सानजा जोबथारनाय जायगायाव मोनसे हेडक्वार्टार। गोबां बेवहाय सानसुमैफोर दङ आरो इन्टेलेक्सुवेल माने सुबुंफ्रानो बेवहाय दङ। आरो बे हिसाबै बेवहाय फैयोब्ला जोबोद मोजांखौनो मोनो, जेब्लाबो पजिटिभ। आरो बेवहाय हारि थांनाय थैनायल' नङा, मोनसे समाज हिसाबैबो दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव बेवहाय धोरोम, राव आरो समाजारि हारिमु बेफोर बिथिङाव माने गाव गावनो बिबान लानानै जोबोद माने मा होनो जौगासार हाबा मावदों, जि जोंनि गासै बर' हारिखौनो सिनायथि होनायाव आरो दावगाहोनायाव जोबोद मोनसे अबदान होगासिनो दङ। ओंखायनो बेयाव सानजारि नोगोरा माने बुंलायनो नाङा, बयबो बेखौ मोजां मोनो। सारा जिहेतु सानजारि नोगोरखौ जोबोद बाख्नायो। दा बिनि गेजेराव मोनसे सोंथि सोंनो सानदोंदि आं, जिहेतु सानजारि नोगोर एबा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा गोबां समनिफ्रायनो बा थांनाय केबिनेटआव जा डिसिसन लानायनि उननिफ्राय बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ नांगौ होननानै जिहेतु बिगासिनो दं। दा बे बिथायनि सायाव सरकारा बेसेबां गनायथि होदों, बा जोंनि बिटिसि सरकार बा जोंनि भारत सरकारा माबायदि गनायथि होदों, बा आसाम सरकारा माबायदि गनायथि होदों, बेनि सायाव सारखौ बुंनो नोंथाङा मा बुंनो सानो? बे जिथु बर' कसारि अट'नमास काउन्सिल, दानि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बाहेरायाव थानाय जायफोर बर' गामि बा बर' ओनसोल बेखौ लानानै दानाय, बियो थांनाय जिथु आसाम बिधान सभानि बाजेट सेसन बेवहाय गनायजाखाबाय, बेवहाय लाखानाय जादों। आरो दा बेवहाय माखासे खामानि दं, जे बेवहाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बबे बबे गामिया हाबगोन बा बबे ओनसोला हाबगोन, बेफोरखौ फाइनेल खालामनानै मोनसे नटिफिकेसन होनांगौ। बिनिफ्राय बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि स्ट्राक्चारा माबायदि जागोन, बेफोरखौ बानायनांगौ थाहैबाय। गुबुन गुबुन काउन्सिलनिख्रुइ जों एसे एफेक्टिभ आरो साबसिनै खामानि मावनो हानाय हिसाबै बे काउन्सिलखौ दानायनि बाथ्रा जोङो सरकारखौ नारसिनदों आरो एडभाइसबो होबोदों। मानोना जों नुदों मिसिं अट'नमास काउन्सिल, राभा हासं अट'नमास काउन्सिल, बा दिनैहाय सनवाल कसारि अट'नमास काउन्सिल, जेसेबां काउन्सिल दादों बेफोर काउन्सिला जुदिअ माने माखासे गोहोखौ मोनदोंब्लाबो माने
दावगानायनि थाखाय खामानि मावनायनि आरो रांखान्थियारि मदद माने रायजो सरकारनिफ्राय मोनदोंब्लाबो बेखौ मावफुंनो थाखाय इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जि रोखोमनि अफिस इनफ्रास्ट्राक्चार थानांगौ बियो दिनै गैया आरो जिखिनि मेन पावार थानांगौ अफिसारफोर डिपार्टमेन्टेल बेफोर गैया आरो बिनि थाखायनो बिसोरो मोजां खामानि मावनो हाजोबाखै खारन दानि एक्जिस्टिं स्टेटनि डिपार्टमेन्टफ्रा काउन्सिलनि खामानिफोरखौ जेब्लाबो प्रायरिटि हिसाबै लाबोआखै बेखायनो गोबां उसुबिदा दङ बेनिखायनो बर' कसारि अट'नमास काउन्सिला जाहाथे दाजाखांनायनि उनाव बेवहाय गावहानो मोनसे खुंथाय गोहो थानाय हिसाबै बेवहाय माने माखासे नांगौ रोखोमनि अफिसारफ्रा जाहाथे बेयाव थिसनजायो आरो जेसेबां डिपार्टमेन्टनि गोहो मोनो बेफोरनि जाहाथे अफिस जों गायसननो हायो आरो सारा आसामावनो गासै जिल्लायावनो जिहेतु बर'फोर दं बे हिसाबै बे बर'फ्रा दाबसे जायगायाव थांनानै अफिस आदालतनि खामानि मावनो हाया बेखायनो गोबां जायगायाव जोंहा माखासे माने ओनसोलारि अफिस रिजनेल अफिसफोरनिबो प्रयोजन दं जों बेखौनो बिथांमोननो साजेसन होदों गतिके बे हिसाबै बेफोर खामानिफ्रा दाबो जाफुंजोबाखै बेनिफ्राय जोङो बे काउन्सिलनि स्टेटासखौ 10थि सिडिउलाव जोङो लाबोनो थाखाय आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलजों सरजाबफानानैनो बेखौ मोनसे सेपारेट माने अट'नमास मा होनो सेटेलाइट अट'नमास काउन्सिल हिसाबै बिटिसिनि दारै 6 सिडिउलनि आन्डाराव लाबोनो थाखाय जोङो गभर्नमेन्टखौ खावलायदों जाहाथे माब्लाबाबो बेखौ जोंनि आसाम गभर्नमेन्टआ गोसोबायदि बिनि होनाय गोहो बा बिनि सायाव जिखिनि आयेनफोर दं बेफोरखौ सोलाय सोल' खालामनो हाया जेब्लासिम भारतनि पार्लियामेन्टआ बेखौ गनायथि होआ गतिके बे सेफगार्डआबो जाहाथे थायो गतिके हायो हाया जों बेखौ नाजादों दा बेफोर गासैबो जों जिखिनि प्रप'जाल होदों बे प्रप'जालखौ एग्जामाइन खालामदों प्रसेसा सोलिबाय थादों आरो आं सानो जे बेखिनि प्रसेसा जोबोबानो बियो जाफुंसारगोन दा बे समावनो बिनि गेजेरावनो सारा जिहेतु सरकार एबा राजखान्थिनि माखासे खोथा दिहुनदों दा बेनि गेजेरावनो आं सोंनो सानदोंदि जिहेतु 2020 मायथाइनि एबार बिटिसिनि बिसायख'थिया माबायदि जागोन एबा जोंनि दानि बिटिसि सरकारखौ सालायबाय थानाय बिपिएफ एबा आरो इउपिपिएलआ जिहेतु खौसेथिनि सायाव जों गोबां खोथा बुंनाय खोनागासिनो दङ जिहेतु बे खौसेथिनि लामाया बेसेबांसिम दावगादों बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन राजखान्थियाव जोबोद गोब्राब माने खौसे जानांगौ होनब्लाबो जानो हाया खारन जेराव राजनिथि दं बेवहाय गोहोनिबो सोलायनाय दङ गतिके जेराव गोहोखौनो नाङाब्ला राजखान्थि खालामनानैबो खुनु मुलाम्फा गैया दा जेब्ला खौसेनि बाथ्रा फैयो होनबा मोननैबो हान्जानि सुबुंफोरखौ बेवहाय एकमडेट खालामनायनि माने मा होनो बेखौ एडजास्ट खालामलायनायनि बाथ्रा फैयो आरो बे एडजास्ट खालामनायनि बाथ्रा जेब्ला फैयो होमबानो जोंनि गेजेराव सौग्रावलायनाया फैयो थेवब्लाबो बे बिथिङाव रायज्लायगासिनो दं खेंस्लायैबो आरो थोंजोङैबो आसाखौथ' गारजाया मिजिंखौ लानानै जोङो आवगायलांनांगोन जुदिअ गोरोबनाया गोब्राब आरो बिसायख'थि हिसाबै दिनैहाय बे बिटिसिनि जिथु 2020 मायथाइयाव जानो गोनां बा फैगौ बोसोराव जि जानो गोनां बे बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद गोब्राब आरो बर' हिसाबैथ' जोबोद गोब्राब मानो होननानै बुङोब्ला बेवहाय जोङो हारि हिसाबै जेब्ला गसंनो थाङो अब्ला जोंनि सुबुं सानखोआ जोबोद बाङायल' आरो राजखान्थि हिसाबै जोंनि गेजेराव जेब्ला गावस्रानाय फैयो होनब्ला जोंनि आखायाव बे राजखान्थि गोहोखौ हमथानानै लाखिनांगौआबो गोब्राब जायो आरो बेराफारसेथिं गुबुन जे राजनीतिक हान्जाफोर दं आरो गुबुन हारिफोर दं बे हारिफ्राबो गावबागाव थामोनथा रैखाथिनि थाखाय दिनैहाय जुजिगासिनो आरो बिसोरो जिखिनिया दिनैसिम गावसिनि जेंनाखौ सुफुंजायाखै बिसोर खौसेयै दिनै राजखान्थियारि भाबै खामानि मावनो आवगायदों आरो बेबायदि खौसेयै बिसोर जानो थांनायाव राजखान्थियारि भाबै जायफ्रा जोंनि बिपिएफनि हेंथा एबा बर' हारिनि हेंथा माने थांनो नागिरदों माने बिसोरो एसेब्लाबो माने गोहो गोरासिन माने जालांनायखौ नुनो मोनदों गतिके गोरलै नङा बाथ्राया बेवहाय जुदि गासै बर' मानसिया सांग्रां जाया अब्ला बर'नि बेलायाव जों जेखौ हास्थायदों जेखौ मिजिं नुदों बे जों सानब्लाबो मालाबाबो मोजां जाया राजखान्थियाव नोंनि मोजां जुक्ति नोंनि मोजां बाथ्राया मालाबाबो खामानि होआ
राजखान्थियाव जेब्लाबो नों बोरैहाय भटारनि गोसोखौ जै खालामनो हायो आरो माबोरैहाय नों बांसिन भट मोननो हायो बेजोंसो खोथा गतिके बेवहाय सानखोनिसो संख्यानिसो बे मोनसे बादायलायनाय जायो बेवहाय मोजां बाथ्रा गाज्रि बाथ्रा गियाननि बाथ्रानि बेवहाय बादायलायब्लाबो खुनु खामानि गैया नोंनो भट नांगोन आरो बे भटनि भेलुआबो राजखान्थियाव एखे सासे गियानि मानसि नों बिराद श्रद्धा खालामो मोजां मोनो खिन्थु बेनि भटनाबो मोनसेल' सानजायो हिसाबाव आरो सासे दुथां गोसोनि मानसि गाज्रि आखलनि मानसि गाज्रि गोसोनि मानसि होननानै जों बेखौ सैयाब्लाबो मोजां मोनाब्लाबो नाथाय बिनि भटआबो मोनसे समान भेलु थायो आरो सासे ओंखायनो गियानि मानसि आरो सासे अगियानि मानसिया सानैनिबो भटआ मोनसेयानो भेलु दा ओंखायनो संख्यासो बुंगोन दा संख्यानि बेलायाव आं मोनसे बाथ्रा बुंदों जों बर' हिसाबै रायज्लायनो थाङोब्ला जों जोबोर खम संख्या बेजों जों राजखान्थियारि भाबै थोंजोङै जोङो खेमता दखल खालामनो हाया आरो जों गुबुनखौ लाफानांगोन दा बे बेलायाव गुबुनखौ मोननायनि जुदि राजखान्थियारि माखासे जोङो आदब खायदा बाहायाब्ला रल कौशल बाहायाब्ला जोङो मोननाय नङा आरो बिनि गेजेराव जों मोजोमसेल' थानाया जुदि गावस्रायोब्ला होमब्लाथ' नोङो बेवहाय जोङो देरहानायनिबो बाथ्रा फैया ओंखायनो सिरियास आं सानो बयबो आजिखालि कनसियासै थारैनो माने जोंनि गेजेराव गाज्रि मोनलायबाबो फैगौ बिसायख'थियाव हयथ' जों जेब्लाबो माने जोंनि आखायावनो गोहोखौ थानायनि थाखाय बयबो सानगोन आरो खामानि मावगोन आं बेखौनो सानो जिहेतु सारा गोबां बेले बेजेनि खोथा बुंदों बा बिटिसिआव बर'नि सुबुं सानखोआ 3% होनबाबो जों खम जानाय नङा होननानै बुंद्रायनाय जानाय नङा जिहेतु सार जोंनि बिटिसिआव दा जों नुनाय बा सिगाङाव नुबोनाय जिहेतु गोबां जेंनाजोंनो जोङो मोगा मोगि जानो गोनां जागासिनो दंखायो जिहेतु दा सारा सासे एमपि एबा सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि हिसाबै जोंनि गोबां माहारियारि आफादफोरा माबायदि मावोब्ला गावजों गाव खौसेथियाव फैगोन एबा फैगौ 2020 मायथाइयाव जोङो खौसे जानानै जिहेतु जों इलेक्सन गेलेयाबा जों देरहानायनि लामायाव खुनु रोखोम गैया बेनिखायनो जों बे खौसेथिखौ माबायदि सासे दैदेनगिरि हिसाबै सारा माबायदि बोसोन होनो सानो ना बोसोनथ' आंहा होनो हानायनि गोहो गैया आंनि एमपि हिसाबै दङ अदेबानिथ' आं गावखौनो सोरखौबा बोसोन होनो हानायथार होननाबो आं साना नाथाय बेबायदि जिथु मोनसे सिटुवेसन फैयो बा बेबायदि जिखिनि जोंनि हाल साल फैयो बेफोरबायदि हाल सालाव जोंनि हारिनि जिफोर आफाद जातीय संगठन बेफोरनि डिसिसना आं सानो बे जानाया मोजां जिहेतु बेबायदि हारियारि आफादा राजखान्थियाव थोंजोङै बाहागो लाया अदेबानि हारि हिसाबै हारिनि माने आखायावनो राजखान्थियारि गोहोआ थाथों बेखौ बयबो हास्थायो जुदि बेनो जानांगौब्ला जिहेतु जोंहा राजखान्थियारि हान्जाया मोननै मोनथाम दङ दा मोननै मोनथाम दङब्ला आं सानो राजखान्थियारि हान्जाखौ बाद दोननानै बा गेजेराव दोननानै हारियारि आफादफ्रा जयैनो मोनसे माने थांखिखौ लानो हानाया मोजां जे जोङो सोरखौ माने बोरैहाय लाखिनो हायो बिनि थाखाय बयबो आफादफ्रानो राजखान्थि हिसाबै नङालासे सोरखौबा सुबुं हिसाबै नङाजासे बे बेलायाव सोरखौ मदद होयोबा गोरलैयैनो गोहोआ थाबथागोन इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बा गुबुन जियानो जायाथों बेयाव जाहाथे गावस्रा गावस्रि फैया बेबायदि मोनसे साननायखौ लाबोनांगोन राजनितिनिफ्राय मुक्त जानांगोन राजखान्थिनिफ्राय उदां जानांगोन मोनफ्रोमबो हारिनि आफादफ्रा बेनिफ्राय उदां जानानै मोनसे थांखियाव फैनांगोन सिद्धान्तआव जे जोंनि गोहोखौ हमथानानै लाखिनांगौब्ला बा गुबुननि आखायाव गोहोआ थांनाङाब्ला दिनैनि दिनाव जों बबे राजखान्थि हान्जाखौ जयैनो मदद खालामनाया मोजां बे थांखिखौ लानानै जुदि आवगायो आं सानो थारैनो बर'नि आखायावनो बे राजखान्थियारि गोहोआ थाबथागोन गोजोननाय थाबाय जिहेतु सारा गिबि सोंथि सोंनायाव सारा फिननाय होदोंमोन दि जोंनि बर' बिजोंखौ सुनवाल हारिया बेबो आसामनि थागिबि जिहेतु मोनसे हारिया जोंनि बर' बिजोंखौ सोलोंनायनि लामायाव फैदों दा जों नुनो मोनदों दि जोंनि बिटिसिनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारि सारा बर' बिजोंखौ 8 थाखोसिमल' लाबोनायनि खोथा बुंदों दा बिदिबाथ' जोंनि बर' बिजोङा जिहेतु गाहायाव गोजौआव दावगालासिनो गाहायावसो फैदों दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो नङा नाय बेयाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन सिटुवेसनाव जेला बाथ्रा रायलायो होमब्ला बेफ्राव गावबा गाव माखासे साननाय सानस्रिफोरखौ बुंनाय जायो हाग्रामा महिलारि बिथाङा मालाबाबो 8 थाखोसिमल' बर' बिजोङा
जानांगौ होननानै बिथाङा सिद्धान्त लाबाय नाथाय बिथाङा गावनि मोनसे सान्थौजों बिथाङा फरायनायनि गेजेरजों दिनैनि दिनाव जोंनि गथ' गथायफ्रा हायार इडुकेसन लानांगौब्ला जिहेतु गासिबखौबो इंलिसाव फरायहैनांगौ जायो बेखायनो 8निफ्रायनो इंलिसखौ जुदि जोङो माने प्रायोरिटी होनानै थांनो हायोब्ला जोङो माने दिनैनि दिनाव प्रफेशनेल जेफोर कर्स दङ माने साख्रिनिफ्राय आरम्भ खालामो APSC UPSC कचिं मेडिकेल टेक्निकेल मेनेजमेन्ट बेफोरबायदि जेसेबां जा बेफोरखौ फरायहैनांगौब्ला रेफारेन्स बुकनिफ्राय आरम्भ खालामनानै बेफोरनि क्लासा इंलिसजों जायो आरो गथ' गथायफ्रा इंलिसजों लिरफैनांगौ जायो होमब्ला जाहाथे बैफोरखौ हाहैयो बेयाव बर' बिजोंखौ मुगैनाय बा बर' रावखौ मुगैनानै बुङाखै बे लाइनआव बिथाङा आगोलनो बुंदोंमोन बे दानि बाथ्रा नङा खिन्थु दा जिहेतु दिनै आंनि बे भिडिअ लाबाय 20 बोसोरनि उनावबो बेखौ सोरबाया होगोन नाथाय दिनैनि सिटुएसना बेलेग बै समनि सिटुएसना बेलेग ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ बुङाखै आरो दा हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि EC मिटिङाव जेखौ केबिनेट होनो बेवहाय बर' रावखौ थाखो 10 आरो 12आव माने BTC आव आसाम गभर्नमेन्टआ जिथु इन्ट्रडक्सन खालामनायनि बाथ्रा बुंदों बेखौ खालामनो हागोन आरो बिनि थाखाय माने नांगौ रोखोमनि बेबस्थाखौ आसाम सरकारा खालामनानै माने हरोब्लानो बेखौ BTCआ आरम्भ खालामसिगोन होननानै दा डिसिजन लाबाय होमबाथ' बेखौ जोङो आरो दा रायखांनायनि खुनु खोथा गैया जाय हाग्रामाखौ बुंबाय थादों बे हाग्रामा बिथाङानो दा काउन्सिलाव अलरेडि एसे डिसिजन लाबाय आरो डिसिजन लाबायबाथ' बेखौथ' बुंनानै जेबो लाब गैया बेराफारसेथिं जिथु सनवाल कसारिनि बाथ्रा बे जाहैबाय जों जेब्ला बुहुमनि बर'फ्रानो खौसे जानांगौ होननानै जों गोदोनिफ्राय स्ल'गान होबाय थादों आচ্ছা बेखौ लानानै आङो जोंनि माखासे सानसुमैफोरखौ लानानै मोनसे आइडिया होदोंमोन जे जों गासै बर'खौनो बोसोराव खेबसे लोगो मोनलायनाय खालामनांगौ आरो बेबायदि हिसाबै मोनसे थांखियाव फैदोंमोन जे बड' फेस्टिभेल खुंनांगौ आरो बे हिसाबै जोङो बांलादेश नेपालनिफ्राय आरम्भ खालामनानै गासै रायजो वेस्ट बेंगलनिफ्राय आरम्भ खालामनानै मेघालय टेघालय त्रिपुरा सिपुरा जोंनि जिथु बड' फोलेरारि बिसोरखौ लानानै जोङो बड' फेस्टिभेल खुंबोबाय थानाय जादोंमोन आं निजे बिनि आफादगिरि आरो बे हिसाबै बेवहाय आं आपिल खालामदोंमोन जे गासिबो जोंनि बड' माने गुदि फोलेरनि माने मानसिफ्रा आरोखि बे सनवालानो जा बर'आनो जा डिमासायानो जा त्रिपुरानि मानसियानो जा बांलादेश बा नेपालनि मेटसे बा वेस्ट बेंगलनि मेटस जियानो जायाथों माने बा जोंनि माने थेंगाल कसारियानो जा बा टिवायानो जा जे जोङो जोंनि रावफोरखौ रोंनांगौ आरो सोलोंलायनांगौ थिग बिदिनो बर'आबो जोंनि बर' फोलेरनि माखासे रावफोरखौ जोंबो माने सोलोंगोन आरो दस्रायाबो सोलोंलायनांगौ जों जाहाथे गोरलैयैनो जोंनि बाथ्राफोरखौ बेखेवलायनो हायो बे हिसाबै जोङो सावरायबोलायनाय जादों आरो बे सावरायबोलायनायाव मोनसे थांखि फैदों जे बेफोरखौ फोरोंलायनायनि फरायलायनायनि जोङो बेबस्था खालामो बेवहाय जोंनि सनवाल कसारि अट'नमास काउन्सिला गावसोरनो गोसो गुदुं जानानै आवगायबोग्रोदों आरो बिसोर काउन्सिलाव बर' रावखौ ब्रैथि राव हिसाबै फरायनो एसामिस हिन्दी इंलिश आरो बेजों लोगोसे बर'खौबो फरायनो होननानै बिथांमोना काउन्सिलाव थांखि लादों आरो दा बे हिसाबै बेवहाय जोंनिफ्राय मददखौ बिदों आरो मदद बिनाय हिसाबै दा गिबि हिसाबै स्कुलफ्राव दा इन्ट्रडक्सन जिहेतु खालामथ'नो हाया एनरलमेन्टनि खोथा दं गासैखौबो गभर्नमेन्टनिफ्राय पस्ट सेंसननिबो खोथा दं ओंखायनो सेन्टार बानायनानै बेवहाय बर'खौ फोरोंग्रोनायनि बेबस्था दा लानाय जादों आरो बेखौ सनवाल अट'नमास काउन्सिला गावसोरनो दायथ' लादों गासै सनवाल कसारि जि आफादफोर दं बिसोरनि हारिनि बिथांमोना दायथ' लानानै मोनसे कमिटि अलरेडि दाबाय आरो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गभर्नमेन्टआ माने 50निबो बारा लाख 52 लाख आं एक्जेक्टलि दा बावदों 52 लाख रां बिनि थाखाय अलरेडि सेंसन खालामनानै रिलिज हरखाबाय बर' थुनलाइ आफादनो आरो बर' थुनलाइ आफादा दा बेखौ इमप्लिमेन्टिं कमिटिनो होगोन आरो इमप्लिमेन्टिं कमिटिया आं गावनो चेयारमेन बेवहाय आरो चेयारमेन हिसाबै दा आङो अलरेडि आरो कमिटिखौ सनवाल कसारिफोरखौ गावसोरखौनो बानायनानै लानो होनाय जादों आरो बिसोरनो सम्पुर्ण भाबै जोङो बिबानखौ होगोन माने बिथांमोना गावसोरनि गोसो बायदियै बेवहाय बर' फोरोंनायनि माने बेबस्थायाव मा रोखोमनि खरसा खालामो आरो फोरोंगिरिफोरनि सेलारि होनाय मा होनाय मात्र बर' साहित्य सभाया बेखौ मदद खालामगोन बेबायदि बिथांमोनखौ खालामनाय जादों बे हिसाबै बिथांमोना बर' रावखौ दा सोलोंबोनो लादों बेखौ जोङो वेलकाम खालामनांगोन आरो भाषा आरो साहित्य राव आरो थुनलाइ बे आलादा सोलोंथाइया आलादा गतिके राव थुनलाइनि बेलायाव जोंहा जेबो बेवहाय थानो नाङा जेसेबां मानसिया जोंनि रावखौ रोंगोन एसेबां मानसियानो बर' थुनलाइखौ सरसा खालामगोन आरो जेसेनो सरसा खालामगोन बेनि उनाव जोंनि बर' मेगाजिन बर' निउस पेपार
बर' रादाब माने दा नोंसोरनि जिथु दा डिजिटेल दा जिथु माने मा होनो बिदिखौ पर्टेल निउस बेफोरखौबो गुबुन माने जोंनि बर' रोंनाय जोंनि फोलेरनि मानसिफ्रा नायगोन आरो बे नायब्लासो नोंसोरबो थांनानै थागोन भिउवार्सआ बारा जायोब्लासो गतिके बे लाइनजों बे खामानिखौ मावबाय थानाय जादों बेखौ जों बयबो थुलुंगा होनांगौ आरो बिथांमोना अलरेडि लेंगुवेज हिसाबै एमआइएल हिसाबै बेखौ फरायगोन गोजोननाय थाबाय जिहेतु सारनि बुंनायनिफ्राय जों मिथिनो मोनबाय जे माखासे बिथिङाव माखासे बाथ्राफोरा गावजों गाव सोंखारिलायनाय हिसाबै ओंखारलायो जिहेतु बे रादाब बिजोंनि गेजेरजों सारखौ फोरमायनो सानदोंदि आङो जिहेतु सारनि जोंनि बिटिसिआव सासेल' नायल' एमपि मानगोनां बिस्वजित दैमारि होनबा जोंनि सानजारि नोगोरनि गासिबो लाइमोनफोरनि गोसोआवनो मोनसे अर जोंखाङो जिहेतु सारखौ लोगो मोनबा हामगौ बा सारनि भाषणखौ जों बयबो खोनासंनो लुबैयो जिहेतु बेखौ फोरमायनायनि ओंथियानो जाहैबाय जिहेतु सारा जिहेतु जोंनि सानजारि नोगोराव जिहेतु दावबायफैदों जेला जोंनि सानजारि नोगोरनि लाइमोनफोरखौ मा मेसेज होनो सानो आंनि बुंनाया बेनो दिनैनि लाइमोनफोरनि जिउआ जोबोद थार माने इन्डिभिजुवेलिबो आरो दिनैनि दिनाव थांनानै थानांगौआ जेरै गोरलैबो खिन्थु जोबोद गोराबो बे बेलायाव समजों लोगोसे जोङो खाब जानानै दिनैनि जिथु वर्ल्डनि ट्रेन्ड इडुकेसनानो जा इक'नमियानो जा बा बेनि माखासे जेफोर माने सानफ्रोमबोनि थांनानै थानायनि बेलायाव जेफोर सिटुएसननि मोगा-मोगि बेजों माने मोगा-मोगि जानानै जुजिनानै देरहानो हानाय गावखौनो जोङो दानानै लानो हानांगोन आरो बिनि थाखायब्ला जोंनो गोबां इनफरमेसन नांगौ गासैबो बिथिङावनो दिनै जों सोलोंथायाव जुदि उन जादों मानो गुबुना जुदि आवगायदोंबा मानो जों बेखौ प्रेक्टिकेलि सोलोंनांगोन सोरबा जों जुदि फाइनान्सियेलि थालांदोंब्ला जों जुदि बेफार बानिज्यआव थालांदोंब्ला जों मानो थालांदों गुबुना आवगायदोंबा मानो आवगायदों बेखौ जों नायनांगोन जों जुदि आबादनि बिथिङाव थालांदों मानो थालांदों धोरोमनि बिथिङाव थालांदों जों मानो थालांदों रावाव थालांदों जों मानो थालांदों बेफोरखौ गासिबखौबो जोङो स्टाडि खालामनांगोन सोरबा लेक्सार होनाय दा बुंदों जे आंनि लेक्सार होबा एसे गोसोखौ गोदौनाय मोनो गोदौब्लानो जानाय नङा जों गाव गाव स्टाडि खालामनांगोन गासिबखौबो आरो जेब्ला जों गाव गाव स्टाडि खालामनानै प्रपार नलेजजों जों जेब्ला सानगोन आरो खामानि मावगोन बेसो मोगथाङाव जाफुंगोन नङाबा जोंनि इमसना मालाबाबो जोंनो खामानियाव होआ ओंखायनो दिनैनि लाइमोनफ्रा बिराद प्रेक्टिकेल जानांगौ जे ओरैनो हावायाव सोरबा बुंनाय बाथ्राखौ लानानै सोरनिबा बिजाबाव लिरनाय रेफारेन्सखौ लानानै जोङो माने जोंनि जिउखौ सोनारनानै थानो नाङा जों जेखौबो गाव निजे मोनथिनो बुजिनो आरो मोनदांनो जोङो नाजानांगौ होमब्लानो जों जेब्लाबो साक्सेसफुल जागोन आरो दिनैनि दिनाव बे जोंनाव राजखान्थियारि दाङाबाजि आफादारि माखासे जोंनि आइडिय'लजिफोरखौ लानानै जिथु कनफ्लिक्ट जों बेफ्राव बाराद्राय बेबायदि माने सौग्रावलायजासे बा मोनसे इग' प्रब्लेम फैलायजासे जों बारा हाबसोनो नाङा सबखौनो इजि लानांगौ बयजोंबो स्पेसबो होलायनांगौ सावरायनांगौबो आरो होमब्लानो आं सानो जे जोंनि लाइमोनफ्रा जोंनिख्रुइ साबसिन जोंनि ओनसोलखौ दानानै लानो हागोन आरो जिउबो खुंलांनो हागोन गोजोननाय थाबाय सानैसिम जोबथि मोनसे सोंथि सोंबावनो सानदोंदि आङो जिहेतु जोंनि दा बिटिसिनि गंब्रै जिल्लाजों बिटिसि जागासिनो दं दा जों जुदि दुलाराय बर' फरायसा एबा जोंनि बिटिसिनि गोबां मावथिफोरनि नाजानायाव जिहेतु बड'लेण्ड मोनमारोब्ला बिनि सिमाया बबेसिम जागोन ना बेखौथ' जोङो बुंनो हाया सिमाया बबेसिम जागोन आरो मोनमारोब्ला होननाया दा बेखौ बै समावसो जेब्ला सावरायो थारैनो बेफोर बाथ्राया फैगोन अलरेडि ट्राइपेट्रेट जागासिनो दङ आगोलनिफ्राय आरो दा बे साननैसोआव गभर्नमेन्टआबो मोनसे जोंनि जेंनाखौ सुफुंनायनि मोनसे एसेब्लाबो मोनसे माखासे माने मा होनो इन्टारेस्ट लानायखौ जोङो नुनो मोनदों बे हिसाबै फर्मेल इनफर्मेल सावरायनायफ्रा जालायगासिनो दं गतिके आं सानो माने बे बेलायाव माने जेब्ला मोनसे मा होनो बे जेंनाखौ समाधान खालामनाय मोनसे फाइनेल स्टेज फैयो आं सानो होमब्लासो बे बाथ्राफोरखौ बुंनो हागोन दा गिबियावनो आलादा रायजोनि सायाव सावरायगोन आलादा रायजो सावरायनायनि उनाव माखासे जुक्ति जुक्तता आगोलनिफ्राय फैबाय थादों बेनि उनाव बबे इस्युखौ जोङो रेज खालामो जोंनि आन्दलनकारि दैदेनगिरिफ्रा बेफोरनि सायाव जोङो रेज जागोन बेवहाय गभर्नमेन्टआ मा आर्गुमेन्ट होयो आरो जोंनिफ्राय माबायदि आर्गुमेन्ट होयो बेनि बेलायाव हयथ' मालाबा गभर्नमेन्टआ जोंजों कनभिन्स जागोन जोंनि दैदेनगिरिफोरजों
आरो मालाबा माने हयथ' जोंनि दैदेनगिरिफ्राबो गभर्नमेन्टजों कनभिन्स जागोन गतिके गोरोबथा होनोब्ला मोनसे समाधान जेंना होनोब्ला मोननैबो हान्जाया गभर्नमेन्ट आरो सोमावसारारि बे मोननैबो हान्जाया मोनसे माने बिन्दोआव माने मा होनो बुजापरा जाफैनांगोन आरोखि बर'आव मा होनगोन माने बुजिलायनायाव सफैनांगोन आरो मोनसे बिन्दोआवनो बयबो सफैनांगोन होमबासो बे जेंनाया जोबगोन गतिके बाराया होननानैबो जों बुंनो हाया आरो बारायगोन होननानैबो बुंनो हाया आरो नाजानाया जिहेतु दं आं सानो जि जागोन हारिनि थाखाय मोजाङानो जागोन जोंनि सोमावसारारि दैदेनगिरिफ्रा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा एनडिबि बा गुबुन गुबुन जि बर' आफादफोर जयैनो नांबाय थादों आं सानो थारैनो बिनि गेजेरजों जि माबा मोनसे जुदि मोनोब्ला बे मोजाङानो जागोन आं बेखौ आसा खालामो आरो बिनि गेजेरजों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय जोंना बिटिसिनि नायल' जाल' सासेल' एमपि मानगोनां बिस्वजित दैमारि सारजों लोगो मोननानै दा जों बे मोगा मोगिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोनथों।